जे 100% थानाय जि बर' गामि बेयाव कुनु डिसपुट गैया आरो बियो क्लीन कन्डिशना जाबाय बे आरो मेजरिटी ट्राइबेल पपुलेशन होननानै बुंनायनि जि टार्म्स अफ रिफारेन्स थांनाय BTC नि समावबो बेनो फैदोंमोन जेराव 95 डिसपुटेड भिलेजनि खोथाया फैदोंमोन दिनैबो 50 एन्ड एबभ 50 निफ्राय 100 सिम जेसेबां दङ बे गामिफोरखौ थिसननायनि थाखाय बेनि आलोचनायाबो जादों आरो 60खान गामियाव जेराव जोंनि पपुलेशना 50, 60, 70 दङ बे गामिफ्राबो हाबदों दा बेखायनो गिबि मन्थ्रिया गावनि स्टेटमेन्टजों गोबां खोथाखौ एनालाइज खालामनो थांनायाव बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदों किन्तु बास्तबा जाबाय जे FRC एरिया 100% बर' थानाय बेयाव कुनु डिसपुट गैया फरेस्ट भिलेजाव 10-20% गुबुनारि दङ आरो दिनैथ' बिराद जोङो माने मान होनांगोन आं बिथांमोननि थाखाय धन्यबाद होनानै बिथांमोनखौ आखाइ खबनोबो खावलायदों जे आदिबासि उरैलगा गामियाव जायफोर गामि न'खरफ्रा हाबसनदों बिथांमोना दिनै बरायनो फैदों वेलकाम खालामनो फैदों दा बेखायनो रेभिनिउ भिलेजाव जि प्रब्लेम दङ जे 60%, 50%, बिल' 50% बा 80% बे गामिनि सोलायनि थाखाय बे सावरायनाया सोलिदों गोबाङा आपत्ति गैया जेराव आपत्ति दङ बिनि थाखाय डिसकासन जादों जेराव आपत्ति गैया बे BTR आव हाबगोन कारन BTR आव ट्राइबेलनि राइटआ मेक्सिमाम लेभेलाव दङ आरो नन ट्राइबेलनि राइटखौबो बेयाव मोनसे इकुवेल स्टेटास होनानै दोनदों बेयाव रावनिबो राइटनि कनफ्लिक्टनि बाथ्रा फैया दा बेखायनो गामि सोसननाया कन्टिनिउवासलि सोलिगोन आरोबाव इमिडियेटलि BTC बिसायख'थिनि सिगां गामि हाबनाया मोनसे रोखा पर्यायाव फैगोन आरोबाव गामि थिसननाय जागोन बे गामिफोरखौ जे दा थिसनबाय 60खान गामि BTC नि बिसायख'थियाव BTR आव बिथांमोना भट होनो मोननांगौ समस्ति बारायनांगौ बिनि थाखायबो जोङो परिकल्पना खालामनानै खामानि मावगासिनो दङ बेयाव थानाय जिखिनि FRC एरिया दङ बिश्वनाथ जिल्लायाव हा होनायनि खामानिया 1700ल'सो दङसै हाजार सुबुंनो हा होनाय जाबाय सनितपुर जिल्लायाव गोबां हाजारनि माने हा होनायनि उनावबो दाबो 13,000 मानसिया हा मोनबावनांगौ दङ बेखायनो बिनि थाखायबो जोङो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनायनि खामानिया दिनै जि लेभेलाव दङ DLC लेभेलाव SDLC लेभेलाव आसाम सरकारजों रायलायनानै बिनि खामानिखौ स्पिडि खालामनाय जादों सार बिनि गेजेरावबो जोङो नुनो मोनदों वाइल्ड लाइफ एरिया माखासे गोलैनानै थालांनाय हा जि फिक्स खालामजायो ना बेयाव माखासे जोंनि एन्टि मावग्रा एन्टि सानग्रा दङ बेनि गेजेरावनो सासे MLA आ जेब्लाबो जोंखौ एन्टि खालामो बिनि गेजेरावनो माखासे RTI कर्मिनानै जाय गावसोरनो क्लेम खालामो बिथांमोना जोंखौ एन्टि खालामबोदों गुबुन लेभेलाव मालाबा नेशनेल ट्रिब्युनेलाव मालाबा कर्टआव केस होनानै दोनदों थेवबो जि फरेस्ट राइट एक्ट 2006 बेयाव कुनु वाइल्ड लाइफ कुनु फरेस्ट कुनु नेशनेल पार्कनि बेयाव जि माने कन्डिशन आरो जि मोनसे बेनि माने प्रभिजन बे प्रभिजननि आधाराव बे वाइल्ड लाइफ नेशनेल पार्क जि जाया मानो जेराव मानसिया 2006 नि सिगां फैदों बिस्रा बेयाव हा मोननायनि अधिकार दं दा बेखौ बिथांमोना गावनि लेभेलाव फाइट खालामदों जोङो बिथांमोनजों जुजिनो थाङा खिन्थु जों सरकारखौ बुंदों जे प्रमाण आरो डकुमेन्टनि आधारावसो जोंनो हा पाट्टा हो जोङो उइदाउट बिना डकुमेन्टआव जों गैया आरो डकुमेन्टनि आधाराव जेला जोङो हा पाट्टाखौ मोनगोन दा जेरै मोनगासिनो बेखौ कर्टआबो ग्रिन ट्रिब्युनेलाबो जेबो बिनि सायाव जिहेतु बे मोनसे गावनो आइन ग्रिन ट्रिब्युनेलाव बा एनभायरनमेन्ट एन्ड माने फरेस्ट जि माने बेयाव आइनफोर दङ बे आइना थाबाबो जिहेतु फरेस्ट राइटआबो मोनसे आइन बे आइना बेयाव जेब्लायबो प्रযোज्य जागोन गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय जे सनितपुर बिश्वनाथ सारा आसामनि बर' मिडियाम स्कुल BTR नि बर' आरो असमिया मिडियाम स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय बे मोनसे फाइनाल स्टेजआव दं सरकारजों रायलायबाय थादों आरो बे उरैलगा माइनावस्रि अनसुमै ओरै नोङो बातासिपुर मिलन जेसेबां दङ आं नामखौ लाजोबनो हायाखै बेखौ लानानै आरो जोंहा बितर्क जानांगौनि खोथा गैया LP ME हाई स्कुल जोङो बेखौ केटेगरिकेलि सोसननायनि थाखाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय
खामानि मावनाया सोलिबाय थादों आरो खोब खम समनि गेजेराव नैबे बाजेट सेसनाव मोनसे मोजां फिथाइ रिजाल्ट फैगोन होननानै जों मिजिंथिदों बेखायनो एबसुआ बर' जातिनि सेनापतिनि खामानिखौ मावदों जातीयताबादनि सेनापति आरो सरकारा सरकारनि जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जोङो गोग्गानानै बुंनो हायो जे जोंनि माहारिबाद माहारिनि थाखाय थामोनथा रैखाथि जोंनि अधिकारनि थाखाय जे हाबा मावनाय जोङो बेयाव 100% जोङो खोब साक्सेसफुलि जों दिनै हाबा मावलांनायनि जे मोनसे परिकल्पनानि गेजेरजों जों जाफुंसार महर मोननो हादों गोबाङा जि बुङा मानो बेफोर खोथाफोरखौ लानानै खर' सानो गोनां गैया बुंग्राया बुंखायो आरो मोनसे देश मोनसे रायजो मोनसे हारियाव बुंग्राया जेब्लाबो थागोन खिन्थु बास्तबा मा प्रेक्टिकेला मा आरो जिफोर आफादफोरा जि इस्युखौ लानानै टेकल खालामदों बे आफादफ्रासो बिनि सिंनि सानि गासै बाथ्राफोरखौ जोङो मिथिगौ सार रायजो राजाफोरनि मोनसे माबा आरोना दा पन्सायतआवहाय हाबैयो बिटिआर माबायावहाय बिटिसिआव थानाय दा पन्सायतआवबो जायाबा ओरैबो जायाबा बेखौ माने रायजो राजाफोरा माने बिराद साननाय बे मोनसे ट्रानजिशन पिरियड जेरैबायदि नोङो एसेम्बलि डिलिमिटेशन पार्लियामेन्ट डिलिमिटेशन दा पन्सायतनि डिलिमिटेशननि मोनसे लास्ट स्टेज बिनि नटिफिकेशन जानांगौ बिनि उनाव पन्सायत इलेक्शन खुंगोन पन्सायतआव जोङो बेखायनो बुंदों जे बे एरिया जोंनि प्रप'ज एरिया आरो बेखौ पन्सायतआव सोनायनि बाथ्रा गैया आरो गंफा गंनै पन्सायतआव हाबलाङोब्लाबो बेखौ जोङो उनाव डिनटिफाइ खालामनानै राज्यपालनि गेजेरजों बेखौ जोङो लाफिननायनि सम्भाबना बा बिनि गासैबो माने प्रसेसा दङ दा बेखायनो जोङो बुंदों जे पन्सायतआव बे ओनसोलारि गामिफोरखौ सोनाङा माखासे डिस्टेन्सआव जोंनि सेटेलाइट